어머리 예편지 가라다. 그래 잡아. যতন जों दिनै तेलियामुरा टिप्रामथानी डिस्ट्रिक्ट कमिटी कायथाम ब्लक कमिटी कृष्णपुर कल्याणपुर तेलियामुरा ओ तीनटा ब्लक कमिटी बाय तीनटा कन्स्टिट्यूएंसी बाय चिनी कैसे डिस्ट्रिक्ट कमिटी अबंखे तेलियामुरा डिस्ट्रिक्ट कमिटी और चिनी जतन लीडर फंबायो डिस्ट्रिक्ट कमिटी नि प्रेसिडेंट डिस्ट्रिक्ट कमिटी नि जत ऑफिस बियरर ब्लक कमिटी कल्याणपुर नि प्रेसिडेंट ब्लक कमिटी कृष्णपुर नि प्रेसिडेंट ब्लक कमिटी तेलियामुरा ब्लक नि प्रेसिडेंट में खबई TWF चेयरमैन बीसीडी चेयरमैन TWF ब्लॉक कमिटी ताई और YTF ब्लॉक कमिटी ताई डिस्ट्रिक्ट नि मेंबर सेंट्रल नि मेंबर उतरन तंबाय जों तिनी और प्रेस मीट एबा लुकुरकनो सिनानि बागै कक सालायनायनि बा चालायमा हिंके नरक जतन साइमानो बेलायखे चबा खायलायै सलायलायै कक तानलायै बायथागो बुबागने एचिभ फाइजा 12 तारिखनो आस्ताबल नखलावो बुबागने हावो ताबुक सगरा निसाय जतनिसाय कतर लाइबुमा रिजाकनाय लुकु कुथुमु पान्दा खायनाय आरो सारा तिप्रानि तिप्रा सारो लामा काइसापन मालफुं चलिया लामा काइसापन बुरि फुं चलिया खै जों आगरतला न मोथागेरिने आदिनो जत त्रिपुरानि तिप्रा सारो थाङै आदिनो जों आस्ताबल नखावा थाङै माया फानो जों पुरा आगरतलानि लाहार कुप्लं थाइ कुप्लं खायरिरुइ जोंनि ग्रेटर त्रिपुरानि सानमु जोंनि त्रिपुरा सारकनि कन्स्टिट्यूशन सल्यूशननि सानमु जों कृष्णपुर ब्लक कमिटी जों तेलियामुरा ब्लक कमिटी कल्याणपुर ब्लक कमिटी रग बाहायनो खरां खानसा याक बाक्सा टु बाक्सा याक बाय याक लं लायदो ओंया फानो 20,000 सिनि तिप्रानि तेलियामुरा डिस्ट्रिक्टनि 20,000 सिनि तिप्रा सारकनो जों आदिनो तलाङै थाङै आगरतला सुफुङै जानानै जों दिनै कक चाबलायखा खेरानि चिमिनि प्रचार अभियान बा कक पिरमुं आवाय मुं गामि गामियाव थाङै बिसियाव थाङै लुकुरंबो फायबायदि खरां सुरफाबायदि बुबाग्राबाय फायबायदि दिनै कक तंमाराव जों जतनो दिनै आचकलायमेन बिसिंतै जों कक चाबलायखा जतनो दिनै सिरि सिटिनि कानमुं चुमुं नायखाथं रिकसाक चुमखासाक बायखाय आगरतलाव थाङै जों खरां ति सालायनाय बायथाकनि चबानि बागै लास्ट फाइटनि बागै बुबाग्रानि लगे थैखे थै थांखे थाङाबोनि बागै जों जतनो चबानि बागै जों कक चाबलायखा दिनै भाम गोरोंखाय आबोनि बागै जों खाखायो जत गुबुननि ब्लक कमिटी डिस्ट्रिक्ट कमिटी रग बाहायनो अबायखान कक चाबलाय दङ दिनै खानाथाय जों बिसिनि जतनो लाख काइसानि सेक्टबां बर' गेदारिं खाय जों ताबो बाहायके तिप्रा सार थानचांखा आबोनो फुनुंनानि बागै जों जतन रेडि आबोनि बागै जतनो हायना हाय हामबाय स्लोगान दिखारता Dipramotha long live, long live, long live. Dipramotha long live, long live, long live. Bubagra long live, long live, long live. YTF long live, long live, long live. DWF long live, long live, long live. DWF long live, long live, long live. 12 तारिख नि चिनि चबाव जतन पाले पाले फाइबायदे, फाइबायदे, फाइबायदे. 12 तारिख नि चिनि महामिसनो दले दले फाइबायदे, फाइबायदे, फाइबायदे. YTF long live, long live, long live. Bubagra long live, long live, long live. Greater Tripura long live, long live, long live. Greater Tripura mari noi, mari noi, mari noi. Ya ka coba chole noi, chole noi, chole noi. Sini coba chole kha, chole kha, chole kha. Sini coba chole kha, chole kha, chole kha. 12 तारिख नि महामिसलो जतन पाल खाइ फाइबायदे, फाइबायदे, फाइबायदे. 12 तारिख नि महामिसलो जतन पाल खाइ फाइबायदे, फाइबायदे, फाइबायदे. Bubagra ki, bubagra ki, bubagra ki.